नै बाबुआ जा बिमाजों थांनो नागिरदों हाबायाव थान्दाखौसो गारबाय दं थान्दाखौनो गारगासिनोसो दं नै बुस्थुआ बिराद बुस्थु मिजिंबो दं अमा बेदरा नै खै केजिमोन ओरैनो इसेल'लै खाना नालाय आच्छा आच्छा 16 केजिमोन दे मानसियाबो बारा नाखिया ना होमबा बेसेसो जागोन मानसिया आइदिया 200 जन 200 जन बेबायदि नाबो दंना मेजेमबो दं अमाया आरो हिनजाव गोदाननि बिदानो बेनो गैयालै जाफुंबाया खिन्थु बेबो लाबोना दोनफैखाबायबो लाबोनाया खिन्थु बैसागुआवसो इनिया दा नोंथ'वा दंफैखायो न' आं दा खोन्थाथ'वा आरो जेनेबा दा खोन्थाथ'बा मानसि माखाया नुगोन ना उनाव लासैनो दावखायनोसै उनाव खोन्थागोन दा आमाइसोबो दं अमा गोरान जानायाखौथ' एक नाम्बार इयो सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन नाम्बार वान अमा गोदानायाव नै जोंनि खारिजानि नाम्बार वान अमा गोदाग्रायनो आमाइसोआनो सोरनोबा नांगौबा आंनावल' कन्टेक्ट खालाम फंबायनो हरबानो जाबाय होमबानो आं जगाजग खालामना होगोन हाइजें ना हाइजें सामब्राम गुफुर इलाय मामोन इयो ओंखाम लांदो ओंखाम नै मामा मोनबाय ओइ खोरदैजों माजों जागोन खोरदैजों ना खर' नै इखिजाय एरगासिनो जोंहा नै बागिया एसे ना एवगासिनो दं खोरदैजों जानो गोनां नामा आं बागिखौनो बाजैजों जाबजों ज' फट' खेबजालायनोबा फेसबुकआव गोथावसो दै गोथावसो खिन्थु एसे एवना दोनखाबाय जमानो एवग्राया सोरबासो बाहागो मोनखादों खिन्थु नाया बेसेमोन बागि नाया खै केजिसो दंमोन बुरजाथ' 40 केजि जानांगौ दे बुरजाखाबो ना साबैसेसो जाजागोन बेलाय iya मथा-मथि 30-40 जन न'नि ना बायनायमोन माया रुनाय माइरं रुनाया जाजागोन दे न'निबासो एसे आया खम जायो 네 बाबा थान्दा लोंहांदों नै रनसाय दं अमा बेदर जाय खिन्थु हाथाया बिना बायलांजोब्बाय नै नायनो हागोन हाथाया नै अमा बेदर हारा जाय खिन्थु बिनि हाथाया बायलांजोबखाबाय बिराद अमा बेदर जाखायो मानसिया खिन्थु नाम्बार वान खालि अदे जायो सा अदे हाबायाव दंफैजानो हाबा जानो फैदों नै फान्थाव साबाय थाया अमनथार
लोंनायाहाय 유튜브가 잘들어 ủa phải làm bao nhiêu nào chắc chắn là sẽ một kiếm này giống ai mà là hơn này là sửa sinh nữa thế nào cơ hơn này nghe lấy cái bộ kiếm này 근데 건너잖아 네네네 사베로 Kan thừa khỏi Ít rồi hilang phải phải đau nổi lên mà không sao cả Không ra cái nữa. Muốn nào khỏi Muốn khỏi Mangkri. Mama ada habis. ada dali ndai ndai umma bedoralu ndai tudde na pro kanda ko bialu motor labra hanlo song train dara sira bisira dara mbak Bukan saya kedua. Bukan tani ya. Nuk wadi. Ya, ya, satu.